हेलो एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे द बड' कापल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर गोजोन फुंबिलिनि जोंनि अननाय आरो गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर दायो जोङो मोसौ खानो फैदों आरोना दुब्लियाव, ओमफ्राय न'आवबो एसे खामानि मावनांगौ दङ, अमा आदार होनांगौ, गोबोरखि गारनांगौ दङ, मोसौखौ लाबोग्रोबाय। रावबो गैया दिनै जों सानैल'। आइयाबो आफायाबो क'क्राझार थांजोबदो आरो आमफाया मा खामानि मावगोनथाय दायो आंखौसो मावहोजोबबावोब्रा बेना। आयु मावाबालाय ओमफ्राय हौवा जादों इसिनालाय मावखानांखागौमोन। जौ फाग्ला हौवा मोननाय खारफिनदोंमोन जाबाय थागौमोन आं जौ होगासिनो हामफाया बेरेफुंजालि बोरमा खिसिबगासिनो जोंना। ओमफ्राय बोरमा खायदो नै बिमानाव गाखोलायनानै थादों मा बोरमालै सिलाय। थ' लोगोफोरा आं मा लाबोनांदों मिथिबायना, नै अमा गुन्दैथ' गैया बेहाय, नै अफ्रि अमानो होनो नागिरदों आरोना। र' गाबख्रावगासिनो अमा आदार होनांबाय आंबो नायलाय होथस अमा आदार होनो नागिरदों नै। बवा मोनजासिगोनखाय उफ अमा खासि आगोलावबो आं होखायोमोन होनायालाय सम आइ गैयाबा, ओमफ्राय दा हामफेया हास्लाबैखाय आं होनांबाय आरोना अमा आदार। र' लखबनानै होनि। लाजिनायखौ जालदाब जुलदाब गारथारनोसै आं, नङाब्ला मोजां मोननायखौ मोननाय नंला आं। नो अमा गथ' जा एन्जर जाखायो अमानि जादा। जाखाव ए मासे दंबावो बारियाव सायो जोंहा अमाखौ। जा अमा गथ' नै बेदरगासिनो नोङो जोंनि बेदर आरो जाबाय नै बिथिं मासे लागाव गोथाव दांजालाय औवा गोमोन जाथ'वाखै साला। जाजोब थाब देरनायनि। जोगोनाराबो बिराद बरिया नै बिबार बारहांबाय, मोनजाथारसिगोन। माला थायबावगोनथाय जोगोनारजों अमा बेदरजों जानांगौ साला थायबाथाय। नै इथिसाय फुरा जोगोनार। फैदो रसा अ गाइखेर मोनजायैखाय थांनो नागिरदों आमोखाया थांनो बादों।
พี่ดอพี่ดอพอยพี่ดอพี่ดอพี่ดอพี่ดอพี่ดอ당시자 수임마야 보르마 얼스 가르사라 뽀뽀라가야 무슨 관ang nih raga sareng nama raga zeng deh video kade Sudah. Ayo. Kha cebu thật là lan hôm qua rồi. Khả. Isang moजां दों नै हाजोखौ मिथियाखै इयो बोरमाया गेट खुलिनाय नङा नालाय दरजायाव थाहैजोबखालायबावबाय मासो गाज्रि बिसोरो नोंखौ भिडिअ गावना आथिङानो एसेबां गोलाव थाबायनो हायो दसेनो दाउब'आ जिनि हर दंखायो दोथ'आ इदिनो थासुमलिखै माबानाबो खैद्रोनांगोनसो थुदो खादो राजा नों हाथ'द' थु नोंनो मोजांखाया ओइलाय बैथिंनो मैया आं नेवलाय नुनाया ओइ खैजा mau जानोबा oh no जाथ्रां दा बुंलायगोन सोरबा कमेन्टआव मा गस्ला गांसेखौ गानबाय थायो होननानै खामानि मावनायाव सोरबा गोदान ड्रेस सोलायगोन होननानै जाद दं सोरबा न'आव थानायावलाय आरो मानो गोदान गानलायलायालै लोगोफोर खामानि मावनायावलाय मा गोदान गाननांगौ फेसन देखायनो थांलाय फेसन श' खालामनाय मोनबादेन गोदान गानगौमोन आं दसेनो सोलाय होनदो दसेनो सेकेन्डआवनो गोबोरखि गारलांबाय हिनजाव लानानै मा बुंखो माखो
इसोर इथिंसो लांगोन हाजोआ साम' दं साम' इयाव साम' दं नाङो ओइनि साम' लादाया